बयबो बे दखलकारि बिथांमोनहा बिटिआरआव 4 लाख बिघासो हायाव बिथांमोना बे दखल खालामनानै दङ। सेट खालामजानाय बे सुबुंफ्रा आलायाथानि जानानै बिटिआरआव हाबनो नागिरनाय जों बेखौ सुलाद मोनदों। जेराव दुखुनांथावै खमसे खम सरकारि तत्व मथे 4 लाख बिघासो ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआ बे दखलकारिफोरनि आथिं सिङाव दङ। अबैध बे दखलकारि बिथांमोनहा बिटिआरआव 4 लाख बिघासो हायाव बिथांमोना बे दखल खालामनानै दङ। बेवहाय नंगौ प्रोटेक्टेड क्लास, नन प्रोटेक्टेड क्लास और सन्देहजुक्त नागरिक बिथांमोना बे दखल खालामनानै दङ। बिटिआर सरकारनाव जों कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघ CC2 आगोलबो जों मेमोरेन्डाम होदों होस्रांनांगौ होननानै, नाथाय मानिबा जाहोनाव दिनैनि तारिखसिम होस्रांनाय जायाखै। किन्तु मानगोनां गुवाहाटी गोजौ बिजिरसालि बिजिरसालिनिफ्रायबो निर्देशना खालामनाय दंखायो, नटिफिकेशन होनाय दंखायो जे होस्रांनांगौ होननानै। बे हिसाबै बिटिआरआव एसेबां बुरजा 4 लाख बिघानि खाथियाव जेनोखि एनक्रोच जानानै दङ, बे एनक्रोचारफोरखौ बिटिआर सरकारा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानागुरि बिथांजों रायलायनानै थाबैनो बिटिआरआव लाख लाख जानानै थानाय बे दखलखौ होस्रांनानै उच्छेद खालामनानै बे दखल मुक्त खालामनानै ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय बे हाखौ उदां खालामना होनो थाखाय जों बिटिआर काउन्सिल सरकारखौ जों खावलायो, जों दाबि खालामो। आरो बेजों लोगोसे जोंनाव मोनसे सानखांनाय फैदों, जोंनाव गिखांनाय फैदों। आसाम सरकारजों होस्रांजानाय सरकारनि विभिन्न गोबां थावनि सरकारि थावनिनिफ्राय होस्रांजानाय एबा आसामनि ट्राइबेल बेलेन्ड ब्लकफोरनिफ्राय होस्रांजानाय उच्छेद खालामजानाय बे सुबुंफ्रा आलायाथानि जानानै बिटिआरआव हाबनो नागिरनाय जों बेखौ सुलाद मोनदों। खुनुरुखुमै आसामाव होस्रांजानाय उच्छेद खालामजानाय बे सुबुंफ्रा बिटिआरआव हाबनानै जाहाथे बिटिआरआव बिथांमोनहा फामु खालामनो, बिटिआरआव बिथांमोनहा नानानथा असामाजिक खामानि मावनायनि जाहाथे खुनुरुखुमै खाबु मोना, बेनि थाखाय बिटिआर सरकार, दानि जोंनि काउन्सिलनि सरकार आरो बिटिआरनि जेनाखि प्रशासन खुंथाय बिथांमोनखौ जों खावलायो, जों दाबि दैखाङो जाहाथे बे सन्देहजनक बिथांमोनहा जाहाथे बिटिआरआव हाबनानै जेबो रोखोमनि बिथांमोना थानो मोना, बेनि थाखाय गोख्रों नोजोर होनांगोन आरो बिनि बेबस्थाखौ सरकार आरो प्रशासना बिटिआरआव लानांगोन आरो बेखौबो जों दाबि दैखाङो। आं मिजिंथिदों बे गासैबो बिथिङाव मिडियानि नोंथांमोनहाबो जोंजों हेफाजाब होगोन, जों बेखौ मिजिंथिदों आरो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर होनाय जाबाय बेखौ फोसावनो आवगायनायनि थाखाय। गोजोन्थों।